बेले बे गारियाव सालांदों बे ट्रेक्टराव हेलो गाइस बयखौ खुलुमबाय आरोना आंनि भिडिअ ओमफ्राय दायो आं गारि ग्रेस हरदों आरोना नै बा गारि दं आरोना बनाय गनो हाया गारि सार्भिसिं खालामदों आरोना आं दिनै गारिखौ बेले आं मबाइलखौ बायना लाबोखादों सोगोन आरोना आं दायो गाइस दायो अरांनिफ्राय थांगासिनो आरोना जोंनि माजबाटनि रड बियो माजबाटथिं थांगासिनो आं मबाइलखौनो सोलायासै माने आरोना माने मबाइला एसे 400 किल'मिटारफोर सालायजागौमोन माने बारा गाज्रि जायाखै आंहा मबाइला माने बेसेबां किल'मिटाराव सोलायनायमोन आं बावबाय आरोना थांनाय बारनिखौ गरम दिनै बिराद सान्दुं गोसा सेंग्रा गोसो एदावदों बे ससेनिफ्राय एसे साहा दङ आरोना गाइस माने साहा बागान दङ नालाय जिङाव साखादों बिराद मोजां आरोना बे जिं जिङाव थानो थाखाय सायहाना ओमफ्राय गरमाव नै पुरा मानसि नै गयफ्राबो सब बिथिं जाफायजोबो ओंखाम माजबाट 8 किल'मिटार उनाव एसे गेजेर नांहांबोदों आरोना लामाया बिराद मोजां माने बे आर्मिनि थाखायना बियो दैलि आर्मि थांलाय फैलाय खालामो बिथिं बिसोरनि थाखायनो लामाया बिराद माबा आरोना बे टप आरो बै बायसा गोदोर गोदोर दाम्पारबो बहुद खारो बे लामायाव बुंनांला आरो दाम्पारखौथ' 10 थाखा 20 थाखा खामा पार्सनसो होद सुवादानो होनो आंनिथिंसो फैदों आरो फाल्तु बहाय सान्दुं गोसायावलाय मानो लाखिथारदों सैमा गथ'फोर गारिखौनो नाया साइकेलजों बारस'ला बारस' खालामनो नागिरो आरोना टेंगाव 165 बेनिफ्राय टेंगाया अरुणाचलनि मोनसे टेंगा होननाय जायगा 165 किल'मिटार दं आरोना बेयाव डिप बिस्कुट फेक्टरि दङ आरो नै मोनसे अइल पाम्प पेट्रल पाम्प मोनसिगोन बारबाय पेट्रल पाम्पखौ दायो माजबाट टाउन मोनबाय आरोना बेले बेयाव रेल क्रसिं रेल साइडथिं दङ बेखौ क्रस खालामो बेयावबो ट्रेन हायबाथाय ओरैबायदि जाम जायो जोंनिया अभार ब्रिज गैया मा गैया दायो ट्रेन गैयाखायसो जाम्पिं जाहैबाय हास्रिस्रिसा टाउनानो सान्दुं गोसाखाय रावबो ओंखाराखै खालि खालि स्रा टाउनानो खामखैबाय आङो माहाबा खुसेर बिदै मोनबा लोंनांसिगोन
माबा पेट्रल पाम्प दङ मोनसे बेले बे गारियाव सालांदों बे ट्रेक्टराव ओरैबायदि गोलाव ट्रेक्टर बेखौ नायनो वाह डेन्जार गोलाव ट्रेक्टरा ओ माय टाउनाव हारसिसि जामानो जायाखै बेलेग दिनावथ' जाम जायो दिनै जाम जायाखै आरो दा बे ब्लगनि उनाव सेकेन्ड ब्लगाव माबा खिथिगोन आङो बालिमुग लामाखौ खिथिगोन आं भैरबकुन्द थांगोन बे जोंनि जायगानिफ्राय डाइरेक्ट बालिमुग थांगोन बालिमुगनिफ्राय भैरबकुन्द लामाया ओमफ्राय हामा होमबाबो लोगोफोर लिंदोंमोन थांनो गाइस आं दायो थांगासिनो माजबा टाउनखौ बारबाय आरो ना ओमफ्राय दायो 8 किल'मिटार थांबावनांगोन आङो जोंनि जायगाया आरोना जोंनि गामिया माजबा टाउननिफ्राय स' बिथिंबो इथिंबो साहा बागान दायो नायदो जायगाखौ जायफोरा नुवाखै आरो ना माजबानिफ्राय 7 किल'मिटारसो सिदा फैयो आङो दायो लेफ्ट हाबगोन आरो टार्निं जागोन लामाया मोनसे लामायानो सिदा खालामना गथ'फोरा मा होदों गोदां सिगनेलबो होदों आरो हाबाय माबायदि बिसोरो बे गथ'नि गस्लायाव नाय माबायदि डेन्जार पिक्सारा वाह मोनसे लामायानो रावबो आन्दाया बेयाव डाइरेक्ट लकेसन थुबाबो जायो मर्निं वाक खालामबा मालाबा बेयाव फैयो आङो बिराद मोजां नाङो खिन्थु दायो गरम बोथोराव फैयाखै आं दा आं गोजां बोथोर जाबासो फैगोन ओमफ्राय दा खिथिगोन आं माबायदि लामाखौ माबायदि एक्सप्लर खालामना खिथिगोन आं जायफोरा फैफेराखै दुकान तो खुला है इसमें